खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फिन हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों सासे बर' सुबुङा गोब्राब जोखोम जादों। चिरां जिल्ला रुनिखाता हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेखागुरि 1 नं गोजोनफुरि गामिनि 36 बोसोर बैसोनि लामाचेरान नार्जारिया गोब्राब जोखोम जादों। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जायनाखि बिथांमोनहा दुखिया नखरनि बेनिखायनो बन फाननानै नखरखौ बेङो। बेयावनो बन लायनो थांनायावनो रुनिखाता हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा दंफां सिखाव होनानै गुलिखौ गावदों। जाय गुलिया बिथां लामाचेरान नार्जारिनि बिखुङाव नांदों आरो बिखाजों सोरखिलांदों। नाथाय दासिमबो रुनिखाता हाग्रा बिफाना ब्लेंक फायारसो गावदों होननानै बुंनानै लादों होननानै फोरमायथियो नखरनि सुबुंफोरा। लोगोसे हाग्रा बिफानाव सोंथि खालामबावोदि हाग्रा बिफाना जुदि ब्लेंक फायार गावदोंमोनब्ला माबोरैथो गुलि नांनानै गोब्राब जोखोम जानो मोनखो होननानै। रुनिखाता रिजार्भ फरेस्टआव दंफां खावनायनि खौरां मोननानै हाग्रा बिफाना अपारेशन खालामहैदोंमोन। बेयावनो बिथांनि सायाव गुलि गावदों। मख'नो गोनांदि गोब्राब जोखोम जानाय लामाचेरान नार्जारि बिथांखौ काजलगावनि JSB देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय गोब्राब जानायलाय बरपेटा मेडिकेल कलेजाव दैथायहरनांगोन होननानै देहा फाहामसालिनिफ्राय बुंथिदों। साननैसो सिगां आबाद बिफानाव जाख्ल'नाय जानायनि भिडिअ भाइरेल जानायखौ लानानै आबाद बिफाननि EM घेनसाम दास बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों। आबाद बिफानाव जुदि जाख्ल'नाय जादोंब्ला सासपेन्ड खालामनाय जागोन। बेनि थाखाय भाइरेल भिडिअनि सायाव सिक्रेट इनकुवेरि एबा स्रोदै नायबिजिरनाया जागासिनो दङ। बेनि रिपर्टखौ साननै बा सानथामनि गेजेरावनो मोनगोन। जुदि नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरि मोनोब्ला भाइरेल जानाय भिडिअ जायफोर अफिसियेलफोर दङ बिथांमोनखौ 100% सासपेन्ड खालामनाय जागोन होननानै फोरमायथियो EM घेनसाम दास बिथाङा। आबाद बिफानाव जाख्ल'नायनि अनगायैबो सासे UPPLनि चेयारमेना बुस्थुफोरखौ फानखुमादों होननानै अजद मोनदों। बेनि सायावबो नायबिजिरनाया जागासिनो दङ। जुदि नंमारगौबा बेनि हेंथाबो राहा लानाय जागोन होननानै फोरमायथियो। जायनाखि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो BTSनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथांमोनहा अफिसियेल स्टाफफोरखौ जाख्ल'नायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बुंबोगासिनो दङ। नाथाय अफिसियेल स्टाफफोरा मानियाखै। बेनिखायनो नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरि मोनोब्ला सासपेन्ड खालामनाय जागोन होननानै बुंथियो EM घेनसाम दास बिथाङा। मख'नो गोनांदि आबादारिफोरनि थाखाय सौफैनाय पेडि थ्रेसार आरो पेडि रिपारनि मुङाव मुलाम्फायारिफोरनिफ्राय रां लानायनि अजद थिखांदोंमोन। एक्जिकिउटिभ इन्जिनियार एग्रिकालचार क'क्राझार डिभिजननि जुनियर इन्जिनियार नीलकन्ठ कलिता आरो सिनियर एसिस्टेन्ट सुदीप देब बिथांमोननि सायाव आरो रां लाबाय थानायनि भिडिअ'आबो ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन। EM घेनसाम दास बिथाङा फोरमायथिबावदों दि बिथांमोन सानैनि मुङाव इनकुवेरि लेटारबो हरनाय जाखाबाय। जुदि दायनिगिरि मोनोब्लानो बिथांमोनखौ सासपेन्ड खालामनाया जागोन। आरो बेनि अनगायैबो आबाद बिफाननि गासैबो अफिसियेल स्टाफ आरो मावथिफोरनिसिमबो सांग्रांथि हरनाय जादों। जुदि जाख्ल'योबा रावखौबो रेहाय होनाय जानाय नङा होननानै फोरमायथियो EM घेनसाम दास बिथाङा। कभिड-19नि गोदान भेरिएन्ट अमिक्रनखौ सा-सानजा भारतनि मादाव मणिपुर रायजोआव गिबिसिन मोनग्रोबाय। 48 बोसोर बैसोनि सोनाब इम्फालनि थागिबिया टेनजानियानिफ्राय मणिपुराव फैफिनदोंमोन। बेयावनो बिथांनि सेम्पोल लानानै जेन'म सिक्वेन्सिंनि गेजेरजों टेस्ट खालामनायाव अमिक्रन मोननाय जादों। बिथांखौ दा जवाहरलाल नेहरू इनस्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सआव फाहामथाय होनाया जागासिनो दङ। मख'नो गोनांदि भारतआव दासिम 578 अमिक्रन केस मोननाय जाबाय। बेनि मादाव दिल्लीयावनो बयनिख्रुइबो बांसिन 142 केस मोननाय जादों आरो बेनि उनाव महाराष्ट्र 141 केस मोननाय जादों। फैगौ 31 दिसेम्बर आरो 1 जानुवारियाव जाहाथे मोनसेबो जाब्रबथाय जाया बेखौ नोजोर होनानै चिरां जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार साहा बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों दि फैगौ 31 दिसेम्बर आरो 1 जानुवारियाव जाहाथे मोनसेबो जाब्रबथाय जाया बेनि थाखाय आसाम पुलिस, एक्साइज डिपार्टमेन्ट आरो DTO जथायै मोनसे गोख्रों थांखि लादों। थांखिफोरा जाहैबाय सेथियाव लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव जौ फाननो मोना। बेनि अनगायैबो धाबाफोराव रेड खालामनाय जागासिनो। जायफोर लाइसेन्स गैयालासे जौ फानगासिनो बेफोरनि हेंथायै आयेननि राहा लानाय जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। नैथियाव दङ हटेल बिगोमा आरो लावखार ओंखाम जाग्रानि बिगोमाफोरा जौ लोंनानै गारि सालायनो नागिरनायखौ बादा होनो नांगोन। थामथियाव दङ लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरा बेलासिनि 5 रिंगानि उनाव बन्द जानो नांगोन। ब्रैथियाव दङ दै गोनां लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव SDRF हानजा दोननाय जागोन जाहाथे दैयाव गब'नानै रावनिबो जिउ खहा जाया। बाथियाव दङ बाइक सालायग्रा आरो बाइकआव गाखोग्रा सानैबो हेलमेट गानथारनो नांगोन। बेनि अनगायैबो जौ लोंनानै गारि सालायोबा 10,000 रां जुरिमाना, 6 दान जोबथेसालि आरो
गारि सालायनायनि लाइसेन्सखौ दाननानै होनाय जागोन। 6थियाव दङ लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव बेनार लागायनाय जादों। बेनाराव माखासे गाइडलाइन्स दङ, लोगोसे WhatsApp नाम्बारबो होखानाय जादों। जुदि माबाफोर अजद दैखांनांगौब्ला सरासनस्रा रायजोफोरा WhatsApp नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो हागोन होननानैबो फोरमायथिदों। TET आनजादाव बेले-बेजे जानायखौ लानानै TET होग्रा फरायसाफोरा सेबानि मावख'आव धरना होदों। गुवाहाटीनि बामुनि मैदानाव थानाय सेबा मावख'नि लांगोनायाव TET होग्रा फरायसाफोरा TET आनजादाव माखासे बेले-बेजे जानायखौ लानानै सोमावसारदों आरो थार बिजिरनायनि थाखाय दाबि दैखांदों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला सेबाया गावनि बिबानखौ मोजाङै लायाखै, जेरै माखासे थार फिननायखौ गोरोन्थि बुंदों आरो गोरोन्थि नाम्बार होदों सेबाया होननानै बुंथियो बिथांमोनहा OMR शीटखौ लानानै बुंथिबावो दि माखासे सोंनायनि फिननाया लेखानि बायदियै थार, नाथाय बेनि फिननायखौ सेबाया गोरोन्थि होननानै बुंथिदों आरो गोरोन्थि फिननायखौसो थार होननानै बेनि सायाव नाम्बारखौ होदों। बिथांमोनहा अजद होबावनाय बायदिब्ला TET आनजादाव लिरनाय OMR शीटआव सिरियेल नाम्बारा 1 निफ्राय 150 सिम दंमोन, नाथाय 200 रां होनानै OMR शीट दिहुननायाव जेबो सिरियेल नाम्बार गैया आरो जेबो ABCD सिरिसबो गैया होननानै बुंथियो। आरो बेफोर OMR शीटआ गावसोर बानायनानै दिहुननायसो होननानैबो अजद दैखांबावो बिथांमोनहा। बिनि अनगायैबो सेबाया आनजादनि थाखाय जिबायदि सेलेबास होदोंमोन, आनजादाव सेलेबास बायदियै सोंनाय बिलाइखौ दानाखै होननानैबो अजद दैखांबावो। बेनिखायनो TET आनजादखौ लानानै बेफोरबायदि गोबां बेले-बेजे खालामनायनि थाखाय रि-इभालुएसन जानांगौ होननानै दाबि खालामो बिथांमोनहा। बिनि सायाव कंग्रेसनि दैदेनगिरि रिपुन बरा बिथाङाबो बुंथियो दि जायफोर बिथांमोनहा TET आनजादखौ खुंदों बिथांमोनहानो थार फिननायखौ मिथिया होननानै। बुंथिनायजों लोगोसे TET आनजादनि सायाव रि-इभालुएसन जानांगौ होननानै दाबि खालामो आरो बेफोर गासै बेले-बेजेया बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामनि बिबानखौ मोजाङै मावैनि थाखायनो जानो मोन्दों होननानैबो बुंथिबावो रिपुन बरा बिथाङा। मुंदांखा टिभि रियेलिटि श' बिग बसनिफ्राय मुंदांखा जानो हानाय शेहनाज गिलनि बिफाखौ गुलि गावदों। शेहनाज गिलनि बिफा सन्तोख सिंह सुख बिथाङा 2022 मायथाइयाव पान्जाबाव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै BJP दोलाव हाबदोंमोन। नाथाय BJP दोलाव हाबनायनि साननै उनावनो सिनाय मोनै सुबुङा बिथांनि सायाव गुलि गावदों। जाथायनि सायाव सन्तोख सिंह सुख बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा अमृतसरनिफ्राय न' फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो लामायाव बिथांनि सिकिउरिटि पार्सनेलआ गारिखौ दोनथ'नानै बायजोआव थांथ'दोंमोन। बेयावनो बाइकजों फैनाय सानै सुबुङा बिथांनि गारि सेराव लाखिफैदोंमोन। बेखौ नायनो थाखाय शेहनाज गिलनि बिफाया गारिनि ग्लासखौ बोख्लायदोंमोन। बेयावनो दुथांफोरा गरब्रैयै बिथांनि सायाव गुलिखौ गावदों। खाफाल मोजां दुथांफोरनि गुलि गावनाया बिथांनि मोदोमाव नाङाखै। गुलि गावनाय सोदोब खोनानानै सिकिउरिटि पार्सनेलआ फैनानै इटाजों दुथांफोरखौ खुबैनायाव दुथांफोरा खारलांदों। बेफोर गासै जाथायखौ लानानै जान्दियाला पुलिस थानायाव कमप्लेन होनाय जाबाय होननानैबो फोरमायथियो शेहनाज गिलनि बिफा सन्तोख सिंह सुख बिथाङा। फिन दैयाव गब'नानै सानै लाइमोननि जिउ खहा। गलाघाट जिल्लानि धनसिरि दैमायाव दुगैनो थांनायावनो दैयाव गब'नानै सानै लाइमोना जिउ खोमानो गोनां जादों। मुंफोरा फारियै दिपपल आरो बिष्णु मालाकार। बिथांमोननि गोथै देहाखौ उनाव SDRFनि हान्जाया धनसिरि दैमानिफ्राय बोखांनो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला दिपपल आरो बिष्णु मालाकार बिथांमोनजों लोगोसे सा 9आ दैयाव दुगैहैदोंमोन। बेयावनो बे जाथाया जानो मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला बिथांमोनहा गलाघाट जिल्लानि बरफोथार हायार सेकेन्डारि स्कुलनि थाखो 10आव फरायबाय थानाय फरायसाफोरमोन। दासान्दि रायजोआव जौ लोंनानै गारि सालायनाय आरो हेलमेट गानालासे बाइक सालायनायनि हेंथायै गोख्रों राहा लानाया जागासिनो दङ। आसाम सोरखारनि बिथोन बायदियैनो आसामनि गासैबो जायगाफोराव बेनि हेंथा गोख्रों राहा लानाया जागासिनो दङ। गुवाहाटी पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटीयाव जौ लोंनानै गारि सालायनाय सा 295खौ दासिम हमनाय जादों आरो बिथांमोननिफ्राय 10,000 राङै जुरिमानाजों लोगोसे लाइसेन्सखौबो दाननानै होनाय जादों। गुवाहाटी पुलिसआ फोरमायथिबावनाय बायदिब्ला 25 डिसेम्बर बर'दिन फोरबोनि सानाव सा 84 सुबुंखौ जौ लोंनानै गारि सालायनायनि दायाव हमनाय जादों। लोगोसे बिथांमोननिफ्राय 10,000 राङै जुरिमाना लानाय जादों आरो लाइसेन्सखौबो दाननानै होनाय जादों। आरो 26 डिसेम्बराव सा 95 सुबुंखौ हमनाय जादों। बेबायदिनो दासिम जौ लोंनानै गारि सालायनायफोरनि हेंथायै राहा लानाया जागासिनो दं होननानै फोरमायथियो। गुवाहाटी पुलिसनि अनगायैबो बरपेटा पुलिसआबो फोरमायथिदों दि हेलमेट गानालासे बाइक सालायनाय आरो जौ लोंनानै गारि सालायनायफोरनिफ्राय दासिम बरपेटा पुलिसआ 2,01,500 रां जुरिमाना मोननो हाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।